आसाम आयेन आफादनि सिगाङाव दिनै डिमापुरनि जे बायखोन्दा नेरसोन बिनि मोनसे खुन्थियाखौ बाहाय गायसननानै दोनफैनाय जादों। बेयो मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रि अफ आसाम बिनिनो मोनसे बाहागो। कसारी राजाया बानायलांनाय बे मोनसे बायखोन्दा नेरसोन आरो बेखौ माने प्राय 10 सेन्चुरि एबा 10 सेन्चुरियाव बेवहाय बानायनाय होननानै मिथिनाय जायो। तो बे आसाम आयेन आफादनि सिगाङाव बेखौ गायसननानै मोनसे जारिमिन आरो गोदान जारिमिन बानायबावनाय जाबाय। आरो आसामनि बिधान सभानि जाय स्पिकार मानाव गेदेर दैमारिया बेखौ मोनसे इनिसिएटिभ लानानै आरो आसामनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे गासैबो नांगौ खरस एबा डिजाइन गासैखौबो एप्रुभेल खालामनानै खालामदों। बेनिफ्राय मिथिनो मोनगोन जे बे सिम्बलखौ नायनानै मोनसे समाव बयनिबो गोसोआव मोनसे सोंनाय सिखांगोन बे मा बेखौ मिथिनो लुबैनाय फैगोन। बे हिसाबै जोंनि जारिमिना गोसारगोन। जियानो जा दा गोदान मोनसे निउ सेन्चुरियाव मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि मोनसे सेन्चुरि होननानै बुंजायो। जे गोदो मोनसे डिसक्रिमिनेसन दंमोन जे बेखौ नाख्लायनांगौ बेखौ दोनखोमानांगौ। आरो दानि बे गोदान मुगायाव टेक्न'लजिनि जि गोदान जुग फैबाय बाय जेबो जिनिसखौ दोनखोमानो हाया। ओंखायनो दा मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि एरा फैदों जे गासैबो हिस्ट्रिखौ जों रिकगनिसन होनांगौ आरो प्रिजार्भ खालामनो नाजानांगौ। बे जोंनि पास्ट। थ' आसाम बिधान सभायाव बेखौ दोननो हानाया जोबोद देरगाथावना बाथ्रा आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। आरो बेनि थाखाय आङो आसाम बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर होयो।